लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय दायो जोङो हाबा जानो थांगासिनो दङ गामियावनो आरो जों गामियावनो एसे थाबायनानै फैबाय एसेल'सो गोजान जायो खाथिसो जोंनि थांगासिनो दङ नै दायो जोंनि गामि बेनो जोंना गामिया हाबा जानो थांगासिनो दं आरो लोगोसेनो बिनानावबो बे बिनानाव आंनि ओमफ्राय दंबावो सिगाङाव हाबा सहैबा दा खोन्थानोसै लोगोफोर माबायदि जादों हाबाया मा बेदर होदों मा बेदर मोनजागोन दाहाय देखायनोसै नोंथांमोननो Ayun. Ayun. Mana binalay? Zumat. Zumat. Habang sukoy bay. Oncom जानोसै संग्राफ्रा आदाया गोजानावसो दं नै माबा माबि ओंखाम संफाग्रो जादों मोजां थियाखादों दे हायो दे हाबा जानो फैदों आब' हा ओं जाखांबाय ओमफ्राय नोंसोरलाय नै दासो साहा लोंना फैदों ए थांदोंबा नोंसोर जाहैदों हा टाउनावसो थांदोंमोन आं टाउनाव जेरैनो ओमफ्राय नों सोरनाव दं बाजै माबामोननाव ओंखायनोथ' सेभ खालामना लानोबालासो थांसै ओमफ्राय नोंसोरो दे जाबाय फैदों बाजै जों ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांबाय जों फैदो दायो जों न'आव ओंखाम जाखांबाय दालाङाबो देन्जारसो औवानि दालां नै सराइघाट दालां दंबावोसो जों हाबा जानो फैनाया दे थादो सराइघाट दालां दङ थादो थांसै